खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे गोजोन मोनाबिलिनि खौरां फोसावनायाव बयखौबो टाइम्स अफ बड'लेण्डनि जानानै गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। दिनैनि खौरांखौ फोसावनो लादों आं धनन्जय रामसियारिया। बे खौरां फोसावनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होनना आं मिजिं थिबाय। रायजो राजाफोर आरो आंनि आंगो लोगो नोंथांमोन, दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं। बिटिआरनि सीएम थामहिनबा आबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर'नि बिसि श्रीमती पारुल बर्नाली बर'आ नेपालाव जानाय इउनाइटेड इन्टारनेशनेल चेम्पियनशिपआव आइजोफोरनि 100 आरो 200 मिटार खारनाय बादायलायनायाव मोननै गल्ड मेडेल देरहानो हानाय कुन्जुलता बर'नो 1 लाख रां दान बान्था होनाया जोबोद सोमोनांथाव आरो बाखनायथाव जादों। मैया समबाराव बिटिआरनि सीएमनि बिसि श्रीमती पारुल बर्नाली बर' आरो इउपिपिएल दोलोनि आइजोफोरा बिथां कुन्जुलता बर'नि न'आव बिथाङा देरहानायनि थाखाय गाहाम हामलायनायखौ जासिनो दावबायहैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि इउपिपिएल हान्जानि आइजोफोरा बिथां कुन्जुलता बर'खौ गाहाम हामलायनायजों लोगोसे इन्दि सादर आरो दख'नाजों लोगोसे जोंनि बर' हारिमुवारि आर'नाइ मान बावदों आरो बिथां पारुल बर्नाली बर'आ 1 लाख रांनि दान बान्था बावो। बर'नि फिसा अनसुला बसुमतारीनि दैदेननायाव आसाम हान्जाया युथ स्पर्ट्स डेभेलपमेन्ट 5th नेशनेल चेम्पियनशिप देरहानो हायो। थांनाय 2 सेप्तेम्बर अक्ट'निफ्राय जागायनानै 4 सेप्तेम्बरसिम गवानि दुलेर स्टेडियामाव खुंफुंनाय युथ स्पर्ट्स डेभेलपमेन्ट 5th नेशनेल चेम्पियनशिपआव आसामनि जोलुर गेलेगिरिफोरा सेथि आरो नैथि देरहासार बान्थाखौ मोननो हादों। आसामनि जुनियर 16 बोसोरनि गाहाय हान्जाया महाराष्ट्रजों गोख्रों जुजिनानै सेथि बान्थाखौ मोननो हादों आरो सिनियर 21 बोसोरनि गाहाय हान्जाया दिल्लीजों गोख्रों बादायलायनायाव नैथि बान्थाखौ मोननो हादों। मख'जाथावदि आसामनि जानानै गवा दुलेर स्टेडियामाव खुंफुंनाय बे जोलुर बादायलायनायखौ बर'नि फिसा अनसुला बसुमतारीया दैदेनदोंमोन। बे बादायलायनायाव ब्रिजित सियांआ 16 बोसोरनि गाहाय जुनियर हान्जानि केप्टेन महरै आरो सुभाष मिलिया 21 बोसोरनि गाहाय सिनियर हान्जानि केप्टेन महरै दैदेनदोंमोन। बे युथ स्पर्ट्स डेभेलपमेन्ट 5th नेशनेल चेम्पियनशिपआव गासै मोन 10 हान्जाया बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे जोलुर बादायलायनायाव आसामनि हान्जाया देरहासार जानो हानाय आसामनि मुं आरजिनो हानाया जोबोद रंजाथाव आरो गोग्गाथाव जादों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लानानै मैयानि कौन बनेगा करोड़पतियाव 10,000 रांनि सोंथि सोंनायखौ गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोनगासिनो दं। बे सोंथियाव दंमोन आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बबे मुंजों गाबज्रियोब्ला मिथिनाय जायो होनना। बे सोंथियाव मोनब्रै अपसन दंमोन, जेराव एआव चाचा, बिआव मामा, सिआव काका आरो डिआव ताऊ दंमोन। नैथि फारिलाइनि गेजेरजों गासैबो रायजो राजाफ्रा अरुणोदय बिथांखिखौ लासैनो मोनजोबगोन बुंदों रेवरेवा नार्जिहारिया। बिटिआर सोरखारनि बिथोन बायदियै गुबुन बियाब बिटिआरनि मावफुं सोद्रोमाफोरा गोरिब नखरनि रायजो राजाफोरनि न' हाबफैनाय बायदिनो दिनैबो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रेवरेवा नार्जारि बिथाङाबो गावनि 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बिसिडिसिनि सिङाव थानाय गोरिब नखराव हाबदों आरो जेंनाफोरखौ लानानै सावरायलायो। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन फारियै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, जमदुवार बियाबनि बिसिएलसिनि लोगो चेयारमेन नितुन बसुमतारी आरो इउपिपिएल बिजेपि दोलोनि माखासे मावथिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिनि गेजेरजों बिथां नार्जिहारिया फोरमायोदि आथिखालनि बिटिसिनि गाहाय बिथाङा एबा बिटिआरनि खुंथाया बिटिसिनि गोरोबथानि उनावबो जाय रायजो राजाफ्रा सरकारनिफ्राय जेबो बिथांखि मोनाखै बैसोर बायदिनो रायजो राजाफोरनो न' बिटिआरनि मावफुं सोद्रोमाया हाबगासिनो दं आरो सरकारि बिथांखिखौ रायजो राजाफोरखौ मोनहोनो नाजागासिनो दं होनना फोरमायो। मख'नो गोनांदि 2022 मायथाइनि गेजेरावनो गोरिब नखरफोरनो न' मोनथारनांगौनि भारतारि सरकारा लानाय बिथांखिफोरखौ बिटिआर सरकाराबो मावफुंना होनो नाजागासिनो दं होनना खौरां बिजोङाव फोरमायदों। लोगोसे रायजो राजाफोरा अरुणोदयनि बिथांखिखौ सेथि फारिलाइयाव मोनाखैब्लाबो बिथांमोना नैथि फारिलाइनि गेजेरजों मोननो हागोन बिनि खामानिखौ मावगासिनो दं होनना खौरां बिजोङाव फोरमायो। आसामाव दैबानाजों रायजोआव 24 घन्टानि गेजेराव 8 सुबुङा जिउ खोमाबाय। आसामाव गोबां अखा हानायनि जाउनाव दैबानाजों गोहोम गोग्लैदों। आसाम स्टेट डिजेस्टार मेनेजमेन्ट अथरिटिनि बायदिब्ला 24 घन्टानि गेजेराव दैबानानि गोहोम गोग्लैना 8 सुबुङा जिउ खहा खालामना लानो गोनां जादों। बेजों लोगोसे गासै मोन 12 जिल्लानि 43,416 सुबुंफोरनि सायावबो दैबानानि गोहोम खोख्लैनायखौ खौरां बिजोङाव फोरमायदों। बेफोर गं 12 जिल्लाफोरनि गेजेरावनो गलाघाट जिल्लायाव 29,857 सुबुंफोरनि आरो मरिगाव जिल्लायाव 10,533 सुबुंफोरा बांसिनै दैबानाजों गोहोम खोख्लैजादों होनना मोनथिनो मोननाय जादों। दैबानाजों मोगा मोगि गोहोम खोख्लैजानाय सुबुंफोरा दासिम गं 7 रिलिफ केम्प खालामनानै
718 सुबुंखौ रैखाथियै दोनहैदों होनना फोरमायनायखौ मोनथिनो मोननाय जादों आरो गोबां थांलाय फैलाय हान्था मेलानि राहाफोरा गोब्राब जादों होनना फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। गोजोन्थों।